खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 एप्रिल 2021 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैबारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि अननाय आरो मोजां मोननायखौ मोननो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गुबुननि अननाय आरो बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौबो दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा हरखाबै लोगो मोनलायनो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। गोजोननि आंखाल जागोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो खहा जानांनो हागौ। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ हारसिं आरो दरसि मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय बानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सोरनिबा हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। सोरबा लोगोजों बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव अदेबानि एना एनि फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ फेजेननो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। जेरावबो देरहासार जागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। बहानिफ्रायबो मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन।
तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया गोनो गोथो जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। समाजाव बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा। गोसोखौ दरसि दरसि आरो हारसिं हारसिं मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसाव बादाव आरो उसुखुथु मोनगोन। अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। मेंरुनाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। गोबां मोजां मोजां खाबु फैगोन आरो गोबां मोजां साननोबो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुनजों अनजागोन। गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुनजों बाख्नाय जानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।